Hello, good morning and welcome back to my YouTube channel. So, नोंथांमोना मारै दङ आसा खालामो बयबो मोजां दं लोगोफोर. So, दिनै बेनि गोदान भिडिअ फिन गोसो गोरबोजों नोंथांमोनखौ स्राय बरायग्रोबाय आरोना. ओमफ्राय लोगोफोर दामानि माने भिडिअखौनो बानायनो हायाखै टाइम सोलाब थाराखै आरोना. ओमफ्राय दिनैनो मर्निंनि मोनसे बाइक होनोसै होननानै नोंथांमोननि गेजेराव फैबाय आरोना. So, नोंथांमोना नायलांबाय थादो. So, लोगोफोर दामानि माने नैबेफोर गयखौनो गायनाय मानाय खामानि मावगासिनो दं आरोना. ओमफ्राय सोलाबथाराखै गायबाय आरोना. ओमफ्राय माने खालामनो आरो दंबावोसो गायनो बुहुद जायगानो माथो खालामनो लोगोफोर फिउचाराव जानो थाखायथ' माबा मोनसे बेब'स्था खालामनांगोन नालाय बेनिखायनो माने प्रेजेन्टेसन खालामगासिनो दं आरोना बेटेलमेन्ट. स' बेखौ नोंथांमोना एसे खालामना लाबाय आरोना, नायलांबाय थाबानो जाबाय. ओमफ्राय लोगोफोर नैबेजाय फख्रि दं आरो जोंहानि. ओमफ्राय नैबे फख्रियाव ओरै ओंख्रि गायदों, सबाय बिमा बायदि बायदि गायदों आरो ओमफ्राय नैयो अमा गन्द्रा मैयाफोराव अखा हादोंमोन. ओमफ्राय दा दैया एसे गुंले जाना दं नै. ओमफ्राय आं गायनाय थाइबेंआ नै थायहांबाय आरोना, मोनजासिगोन. ओइ थाइसे गिदिर जाबायानो नै. ओरै गायजोबदों आरो फुख्रि आलिनो ओरैनो. स' लोगोफोर एसे एनै न'आवबो गायना जानांगौ नामा, खालि बायनाय माथो बहाय जानो बायनानै एकदम न'आवनो गायना जानांगौ आरोना फ्रेसनो. स' नायलांबाय था. ओमफ्राय नैबे जे न'आव फिथा सावगासिनो दङ, सावखांबाय नै. ओमफ्राय थावखौ बन्द' खालामबाय. ओमफ्राय नै साहा फुदुंगासिनो दङ आरोना. स' ओमफ्राय बरिया लोंसै. स' जागासिनो दं लोगोफोर. स' दिनै भिडिअ एसेबांमोन. नेक्स्ट भिडिअ थाबैनो मोनगोन. बाय बाय.